माबोरै है सारा मोनबोआ सर आप बता दीजिए थोड़ा कैसे मिला है और कितना दिन हुआ आपके पास सर प्लीज यहाँ पे आश्रम में 29 हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय बे भिडिअआनो जाबाय सानसुमाय बसुमतारीनि सायाव दाख्लै बिथाङा बेंगलराव फैनानैहाय एसे बार गाज्रि लोगो मोनदों ना मा मोनदों होनना बुंदों दा बिदि मोननानै बिथाङा खारनाय जादोंमोन दा बै बिथांखौहाय सानबासो नागिरनो गोनां जादोंमोन बिनि थाखायनो मोननो हायाखैमोन बिथांखौ आरो बिथाङा थाल गैयै जादोंमोन गावनो दा बिथांखौ सोर नागिरनानै हरामोन एबा नागिरनायाव सोर मदद होआमोन होननानै बुङोब्ला बेंगलरनि बड' वेलफेयार एस'सिएशना बेखौहाय नागिरनाय लायनाय न'आव फाथायहरनाय मदद होदोंमोन दा बे मदद होनायनि ससे भिडिअ क्लिपखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै सानदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय अब्लानो नुलांजोबगोन दा सिगाङावथ' आङो फुल डिटेल्स नोंथांमोननो होनाय जाया मानो होनोब्ला आङो बिथांमोननि भिडिअ क्लिपखौ मोनाखैमोन बे फुल डिटेल्सखौ होनो थाखाय बिनि थाखायनो बै सिगांनाखि जाय हमदोंमोन आश्रम ना मा होनदों आश्रम ना हस्पिटाल ना मा जाखो बियो आंबो मोजां मिथिला आङो नोंथांमोननोहाय भिडिअ देखायगोन स्क्रिनाव दा बे जायगायावनो बिथांखौहाय हमनानै दोननाय जादोंमोन बेयावनि लकेल मानसिफ्रा दा बिथाङाबो गावनि खुगाजोंनो फोरमायदों गावनि नाम आरो मारै मोनखो मारै मोनदिया बोरै कन्टेक्ट जाखो बैफोरखौहाय गावसोरनो फोरमायनानै होजोबदों दा बे ससे भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बुजिजोबगोन बेयावनो फुल डिटेल्स दङ दा बिथाङाथ' न'आव सौहैबाय सानसुमाय बसुमतारीयाथ' सौहैनानै सप्ताथामानसो जाबायदां सौहैनानैहाय दा मोजाङै मोजां सौहैफिनबाय न'आवहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि नाजानायाव नागिरनायाव बिथाङा दा न'आव आरामै सौहैफिनबाय बेनोसै लोगोफोर आं बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लाबाय नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि यहाँ बनरघट्टा पुलिस इनका हाथ कटा हुआ था कुछ खून आ रहा था कोई कंप्लेंट दिया फोन करके तो वो पुलिस आया पुलिस भाषा लैंग्वेज नहीं मालूम ये कुछ बोल अंडरस्टैंड फिर इधर लाके छोड़ा तो कल हम सवेरे जब आया तो मैडम यहाँ पे डॉक्टर मधु हमको और कुछ केस दिया ये केस भी बोला कि ऐसा है बोल के मैं जब बात किया कल एक छोटा वीडियो बनाया वो मैं असम एसोसिएशन प्रणब बोरा जिनके साथ हम माइग्रेंट ट्रेन में भी काम किया था थोड़ी देर में ही एक अमृत आपका फोन आ गया सर ये हम बोडो बैंगलोर बोडो एसोसिएशन से अभी आएगा बोला तो मैं बोला अभी बताओ मैं थोड़ा बस बात कर लूंगा कल सवेरे कर लेंगे फिर मैं डॉक्टर को बात किया यस वी विल कीप एवरीथिंग रेडी मॉर्निंग यू कैन कम एंड थिंग बोल के तो अभी पूरा असम इधर है इतने लोग आ गए और ये रिलीज हो गया तो बस